जरा जरा जों वानसुनि थांके जे आगि मिनिस्ट्रि बा सुलायनाय थांके जों चिनि बुबाग्रानाव जों ताबुनि अ कलेजखौ जों बचिनि बागै मताय जेबरा जोंनो क्लाइ तमा जरबो बुले कुक्ति मुसुजा तमा जरबो बुले बुजा तमा जरबो बुले नजरि तमा जरबो बुले सगुन जागे तमा नायमान जरबो जे चिनो फै खसा फैक्या फिउना लामा फुनु फैक्या अम हाइ लिडार सिंथिनि अबस नमानका अबंगा चिनि बुबाग्रा जों 17 बोसोर गोबां लिडार नुखा जत लिडार जों लगिल लायखा जानि जानि सक्ति खालायलाय थांलायखा जों बरनो बरंगै बरनो जों हायना साय कांगे बरबो तिब्रासा बरबो अहानि बसा बरबो चिन दफानि लिडार कका हायसे जों सायमानो मानि संनाय जतन किसमे संनाय दङ एबा संनाय बिसिंगो गोरोंखौ दङ जेबर यागनि मामि हिगे बेलेखन गथाव अमाहायनो चिन दफो गोबां लिडार दङ लिडार जत लिडार गाहाम एबा लिडार बिसिंगो कासा लिडार दङ जे लिडार नेतृत्व जों दप्लायनानै अहायंगो तिब्रासायनि जेसा सिंजाक फियानि चिनि कमाजा तंथाय चिनि कमाजा चाथाय चिनि कमाजा कान मुंजामनो देबा जों फिरु मानसियानि खरकसे चिन हाव लिडार दङ अबके चिनि बुबाग्रा अबे बगै दिनाव जराव जों बकतर बचिकन बहानिया बचाया बरंगिया बकरं हिनि जों नरलायो बै अजराव जों जस्ट थानजाना अबसमिसि कासे लामा थानजान बिसुति जों अहायंगो देसे कप्लायं फिने तिब्रा हाव जों जिनि कमाजे मुखु मुखु एबा जों फिरु मानसिया अबका चिनि बुबाग्रा करप्शन दङ जे लिडार जों फियोगै अहाव जों परमानेंट सल्यूशन खालाम माने अबका चिनि बुबाग्रा आउन बे तिनि चिनि बुबाग्रा सरे हानि प्रतिफानो बतिनि सानानि नंनानि जराक्रे थुनानि चाने जराक्रे खाय बतिनि चिनबा वानसु सामखाय दं कामे कामे खुलुइ बतिनि चिनि कौन पिरि दं चिनि दफानि कौन पिरि दं तिनि चिन जत तिब्रास थांजान नामाय कांगे जों सामान राजारक अबाब कामन हिंबर बुजिया राजा को सकामन हिंबर बुजिया फियाबा तिनि बुबाग्रा तिनि राजा प्रतिफानो बतिनि सागनि देहानि कौन वानसु होई सागनि लाइफनि कौन वानसु बतिनि सैक्रिफाइस के बतिनि चिन दफानि अक्साइड तिनि बुबाग्रा नायथांगा बतिनि मन्थ्रि कतनि मानियो बतिनि एमपी मानियो ब गोबां मा पढथाय कत पढथाय आसुनि मानियो हेबो बतिनि आफ्नो साइलिया तिनि दफानि कोनो वानसुइ बतिनि तिनि बागै सेक्रिफाइस के दिन लाइफ न बतिनि सेक्रिफाइस खालायदों आबनो ओदिन साजा दिन बस आनगाना आसुले चि कसै थांफो जरा जरा बिनि पार्सोनल कवरक जत बरा शेयर खायतो यहाँ के ब तिनि जे दिन बखन कसा त बरगबर बतिनि कक्सा गाब दिन कक्सा सालेमां खरसा बरक न बसाव गोबां बर क्वेश्चन थायो बुबाग्रा ताङै काजिया बुबाग्रानो गोबां बर क्वेश्चन थायो अब बेले ना एबा बुबाग्रानि हाय बुखा जों बुखा माने हाय लिडार न जों रतगि फान मानग्रा ताङैके बुबाग्रा साव नौ जे वानसुना जे आं काजियाना नि जरा फाइबाना आं तिनि काजिया दं हिनि नौ वानसुना जे आं तिनि अजराव आनि लाइफ ना आं नायथौखाय तंनानि मुसुंगुइ आं तंथाय तंना मुसुंगुइ आं तंनि माय आं हिनि आं तंनि माय हिनि या बुबाग्रा बेबां बतिनि नांगागे लंडन अमेरिका थाङै गोबां जाथा बदि लांजार लेप दिन आरो सेटल बुगि दं माने बुबाग्रा मं साबाब कर याबा कक हाइसे बुबाग्रा सामि बतिनि काजिया के सेक्रिफाइस जों लाइफ बिनि लाइफ न अबचिनि बागै बुबाग्रा साव तिनि आं आनि लाइफ नि बागै वानसु गया इन नंनि बागै वानसु मा बागै आं तिनि काजिया तंगो ननो परमानेंट सल्यूशन थायख्लांनो बागै ननो अधिकार फिर क्लांनो बागै ननो कमाजा तंथानि फिर क्लांनो बागै आं तिनि चबा खायमान बागै तिनि आनि लाइफ ना सेक्रिफाइस खालाय दङ गावमा लिडार जों बर मानखोमा गोबां लिडार फैनाय थानाय गोबां मन्थ्रि थानाय फैनाय गोबां नेता थानाय फैनाय फियाबा लिडार बिसो लिडार दङ जे लिडार जत लिडार न खाबासा फानबासा याबासा या पेबासा ति मानंगे अ हायंगो खरसा लिडार दङ चिनि हाव खरसा लिडार दङ अबंग चिनि हानि बुबाग्रा